संदों ना रूम ले आओ था रूम ले था अंडा दोरा बुफे पिता कंप्लाई kau pun harus bayar orang lain ni. Ini bagus tu. Ini क्या है मैगी एव जानी मैगी dah दाउदै दैयाव दाउदै दिनै हाइफाइ जों गोरलै jalan dia gila pani re अखायानो लोगोफोर अखा हागासिनो आरोना फुंनिफ्रायनो माने सोरांसिनिफ्रायनो अखा थाइफ्रिनानै ओमफ्राय दाबो हागासिनो अखाया एसे खेराब खेराब हाबाय दं आरो अखा हादों ना हायाखै कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर दा जालायदो हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय अखा बोथोर मा खालामनो आरो लोगोफोर मा होनो गलगा हामा एकदम मा होनो गुदुं कम्बल सिङाव उन्दुना थानोसै आं जाबाय था आरो उन्दुबाय था होननाय जादों बोथोरा आरो ना लोगोफोर जियानो जादोला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंब्लाथाय नायलांबाय थादो लोगोफोर दिनैबो जोबजासिम स' दे बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांसै आरो ना लोगोफोर लेट्स गो थाखायहाय जा मिस्टारा मेगि संगासिनो मेगि एवगासिनो ओमफ्राय जाग्रोना लानोसै लोगोफोर बोथोर थान्दानि मेगिखौ जाग्रोना लानोसै लोगोफोर गुदुं आरोना अखा बोथोर आरोलाय माथो खालामनो आरोना जाग्रोन अखायाथ' गारनाय नङा खोमा आरोना लोगोफोर जाबायदि हादो माने खाथुवा बोथोरसो आरो दा बियो दायो जाबायदि हादो आरोना अखाया बेफोरबायदि अखायाथ' माने गारनो नागिरा आरोना आरो एसेबां दिन अखा हायाखै नालाय ओमफ्राय दिनैसो हादो अखाया बे अखाया माने गारखानाय नङा आरोना हानिबा गेरेन्टि माने अखाया खाथुवा हमबाय साननै सानथामा थाखागोन आरोना बेयो रेगुलार आरो सोरनिथिं अखा हादो लोगोफोर प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो जोंथिंबो हादो नै अखाया मेगिखौ जाग्रोना लानोसै लोगोफोर ओमफ्राय लासैनो संलांबाय थानोसै नै जोंहा मेगि एवगासिनो मेगि बोथोर थान्दानि जि गोथाव जानो हामदो बोथोर थान्दा आरोना लोगोफोर हि जोमना लानोसै आं गोजांनाय मोनदों आं गोजांदो खावब्ला गोजां बोथोर थांसिगोनलै गोजां बोथोर फैफिनदों बोथोराव मा ओंख्रि जानो दालिदो होमबा दाथाखौनो संसै ने दाथा मोनसे होनानै दालिदो ओमफ्राय दाउदैखौ रुनानै दानसै नै लोगोफोर दाथा मैया बाजारनिफ्राय लाबोदोंमोन गोरलै हो बिलाइखौबो जायो खायसे जागोन दे दालिदो जानोसै आरोना इखौ दिनैसो फार्स्ट टाइम जानोसै आरोना दाथाखौ जायाखैमोन दिनै जानोसै लोगोफोर दिनै फार्स्ट जानोसै दाथाखौ आरोना बोसोराव खनसे मायाव दोनफैदो दाथा गोरलैदो खायसे बेलेग होनोहाय नांगौ मायबा होनो बावगारबाय आं जुंगल बुट होनो माने जोंगल बुट होनो गावआनो मिथाइ नामासो जोंगल बुट ओमफ्राय आंखौसो दाथाखौ जोंगल बुट होनदो मैगंखौ सायग्रोनानै लानोसै सानजौफुनि संनायनि टाइम जालायबाय आरोना लोगोफोर थानानै माने अखा बोथोर नालाय ओमफ्राय दसे उन्दुना थानानै दासो उथिनानै ओंखाम संनोसै टाइम जालायलांबाय आरोना माथो खालामनो आरो अखा बोथोराव
मेगिया मोनबाय जानोसै मेगि आंनाव सामब्राम होनाङामोन होआखै हर आंनाव हर जायाबा सामब्राम बुरजालाया सामब्राम जानो बाजदों ओरैनोबा जायो सं सामब्रामबो जानो सामब्राम जायानो हर आं जागोन एसे 10 थाखा बासिगोन बे जायो नों जानायखौ जादों ओमफ्राय थासै आरो लांजाजोबो नों ओइ सामब्राम जाग्रानो नाङा अके आं मेगि जाग्रोना लानोसै बोराय बानायनायखौ मोजां गोथाव अरावनो संख्लायनायनोसै लोगोफोर गलाब बिबार होनो नै आलु डाटा दालि होनानै संनोसै नै लोगोफोर दाउदैखौ एसे एवनानै लानोसै माने गुफुरखौ कालार बानायनोसै एसे गोमो बानायनोसै आरोना एसे जारौबो बानायना जानोसै रुखाबाय आरो एसे कालार बानायनानै जानोसै ओमफ्राय दालि डाटा ओंख्रि संनोसै मुवानिफ्राय मा मोनबाय थानो आरोना सानफ्रोमबो नै रुनायावनो माबा जाजोबदो बेहा जइन जाजोब्बाय नै उदैया बे उदैया गब्लंजोबदो नै Kerja nggak yang kerja? Kat, kabla. Kurang kau jumpai. Neng kam sana sih. Hal tua thọ, kam apa za? Tahu di keluar tu. Ya. Ni aku nak kalak. Yummy. Này em cầm giặc anh vui trả lời xem. Vui bài đi chút này phân này vào cái xem này. Này là cái phô ok na hagan rin lar na ok ha này. Hagal ada ngar na pe ok. Tat kuah som bayi. Ini kira-kira pesha gala lagi ya na. Kira-kira zabat sih. Parokan ini. Sampai baik.